आङो बर' हारि दैदेनगिरिफोरखौ आरो लोगोसे एबसुखौ नैबे मुसुखाजों फोरमायदों आं बहुद मोजां मोनो होननानै आं गोसो गोथारै आं बेखौ बानायनाय जादों आं बर'खौ मोजां मोनो होननानै बिजाबफोरखौ मोजां मोनो होननो थाखाय आं बेखौ बानायनाय जादों आंनि मेसेजआ बेनो दिनै आंहा एथ'बां रोंगौथि गैया आं सासे बिराद दुखुथिया न'खरनि मानसिमोन बै समाव गामि गामि बखालि थायोमोन आङो उन्दै समाव आरो दाहोना थायो लावखाराव थायोमोन दिनै आङो बे एबसु नङा होनबा आं मा जागौमोन आं समाव हराव सिन्था खालामो दिनै एबसु आंखौ दिनै गसंदों गथ' गथाय खांहोदों मोजां बोथिसे ओंखाम जाहोदों दिनै ओंखायनो बेनि मेसेजआ आं मोनसे सारनि मुर्थि बानायनानै आंखौ जों मिथियो आंखौ आथिं गसंहोदों सारमोनहानो आंनि गथ' गथायखौ फोरोंदों गथ' गथायखौ गियान होदों आंबो थोजासे गियान मोनदों आंबो हाजासे एसे एनै एसे थाङोमोन खोनासङोमोन गोसो होनानै खोनासङोमोन आं बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय Dasam 50-50 Borosa derhasat Boro hari khौसे जा Bodofani simangni bodolen जों बावाखै रावबो बावनानै थाङाखै माहारि दानायनि गिदिर थांखि जोंनि मेलेम थैयाव हाबनानै दं बिखाया गावो दुखु मोनो दिनै जोंनि थासारिया साननो थिनो मावनो जाफिनगोन नामा बर'आ अनागारि सुथुरजों जांख्रिखांनायनि लामा गेजेराव अनागारि सुथुरजों जांख्रिखांनायनि लामा गेजेराव जों जै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर'सा देरहासात बर' हारि खौसे जा बड'फानि सानथौखौ मख' राजखान्थि गेलेदों राजखान्थिगिरिफोरा गोग्गो खुंथाय खुंनायनि खोथा होदों माहारि दानायनि खौरां फोसावदों साननायनि लैथोआवसो गब'बाय जों दैमालुनि सावा नांमारदों नामा नामा बड'फानि सिमांखौ गावजों गाव दिनै जोंनि खौसे
खौसे गैयैनि बड'फानि सिमांखौ गावजों गाव दिनै जोंनि खौसे गैयैनि जों जै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर'सा देरहासार बर' हारि खौसे जा खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा उल्थासो जाबाय माथो बर'आसो जाबाय 50-50 सोरबायासो देरहासार जालांबाय होरलां होथां बर'आ गावस्रा लोरबां जालांबाय गावस्रा जों जै होदोंमोन डिभाइड आसाम 50-50 बर'सा देरहासार बर' हारि खौसे जा